आखुक सं नायकलनाय आदम अक्रारक खिजाक नुकनाय रक तंखे अभाइके समाज सोसाइटी गामि आमचाय डेभेलप होनायनि बाध्य आं बेलायखे मा बोलाय चिनि तुइदो स्पोर्टिं क्लाब ताबुक जों चिमि बोलाय माबाया ओ बोलाय मुंनो जों ताबो बुइनो सि फोरोंनाय बुइ सि जोंनो नुगुइ तुइदो स्पोर्टिं क्लाब न नुगुइ ताबो सोलोंगै दङ आबनि बागै तुइदो स्पोर्टिं क्लाब न आं बेलायखे खापांनि हामजाक माचिबाय ताई खाकाहाम याफारो फाइनाय बिसिरगो तेबो काहामके बाहायके जों खायलायमान आबनि बागै जातियाव लायनाय हेके नरक तिनि नुबाय खेना तिनि आसामनि दैमा हासाव नि चिनि ताखौग्रक बाहायनो फाय नुगुइ थांखा चिनि ट्रेडिशनल फूड फेस्टिवल ट्रेडिशनल फूड रक बाहायके खायलाय बरंनि आरो बाहायनो जनो थाइसिङा आसक्ते निमन्त्रण दै थांखा सार नों अगस्त मास चिनि आरो फायमा फायनाय हायनाय आं नरक तिनि नुखना उसकांगनो साइ थांमानि काश्मीरनि बरक तुबि फेने नै आनि आं 2 बोसोर सिगां काश्मीराव थांब्रो जे तिनि काश्मीरनि बरक नुखा बरकनि नगन आं तंगै फायो बरकनि नग ताबो 12 फुट बरफ कलाइते बरफ बिसिङैसि बरकनि नग ताबो बरकनि नगत अंखारि मैया गारि हाबै मैया थांलायलाय सलाय मैया 4 मास स्कुल बन्द ओ चेरे रकनि 4 मास स्कुल बन्द खाइरे जाखा बरक ताबक नगद थांना फन नगद थाङिसि मैया बरक 3 दिन ट्रेन बाइके दिल्ली थांना दिल्ली जरा बरकनि गारि बाय बरक फायो अरक फाइमानि बरक जोंनो नगै उसुबा नाजाक सुतान बागि बरन रगर जेकेट रो जाम्पार रो चुम हाय नै बानजो चुमजा रो नगै जेकेट चुमजा रो नगै उसुबा नाजाक सि बरक तामगे बरकनि आरो खाय अमति कचांमुनसि हिया नरक नुखना चेरे रक गेंजि कांसा बाय मांसु दंबायो गसे कसां जायगा बरक अरनि कसां जागुनो हेके अमो काइसे कल्चरल एक्सचेंज तासिंनो बरक मोसा मुनुगै बेलायखे नाय तंजाखा अरनि कान मंचु मुनुगै चिनि अरनि आबहावा बरनि आरनि आबहावा अनेक दिन रात चिनि अरनि बरक बाय बरनि आरनि बरक अनेक दिन रात बरक बेलायखे वेलकाम आं खोंगो जागानो साका बरकनि नगो तंगुफुरो कोई काश्मीर कोई त्रिपुरा कोई तुइदु जों थांमासे बरकनि नगनि बरक थुमानि बिसिना चनो या कारिरु बरकके हाव सिथु बरकनि थुमानि बिसिना दुइटा चनो या कारिरु बरकनि समस्त नग खाइके बरकनि जाति गुस्ति हाइके चनो लामसगै आ काश्मीर चनो बरक आसखे बरक बखा काहाम बाइके चनो लामसका जों गहायनो थाका नरक गहायनो फायदि नरक त्रिपुरा फाइके जत दायित्व आनि नरक न तन्नानि नरक न चारिनानि नरक न बेरायनानि हाइहिनानि बरक साब्रुम नाय फैका रुद्रसागर नाय फैका सिपाही जला नाय फैका तिनि अब चिनि फेस्टिवल नाय फैका तिनि हरा आनि नगद थुनाय खानाव हंके मन्ताङाव थांनाय मन्तांनि परेके खुमुलुं बेराय नायनाय खुमुलुङाव हरसा थुनाय 3 दिनके बरक न जों याकारि रहरनाय अब काइसा तिनि जों अब काश्मीरनि फैका आसामनि फैका खालि के गुबुननि जागानि बरक न तुबै चिनि सामुं चिनि ट्रेडिशन चिनि तंमुं आबरक न जों तेबो फनुगलायनानि जातियाव लानाय ताखौ तेबो खुक्सं नरक साइमानो जेहेतु आं TTADC एक्जिक्यूटिव मेम्बर TTADC चिकनसा काइसा मंत्री बा जों जातियावै दङ चिनि आमचाय चिनि त्रिपुरा रक न जों बाहायके तेबो डेभेलपमेन्ट खायनाय बाहायके चिनि बरकनि यागो साख्रि जों गोबां रिनाय बाहायके रां पैसा न आजिरनायनि बागै राबार प्लान्टेशन बाय बाहायके तेबो आजिरमुं माननायनि बागै आं केराला रग थाङै गोबां मा जागाव राबार प्रसेसिं इउनिट फैक्ट्री থেকে आरम्भ खाय जत जागा चिनि स्क्रैप थांमानि जागा चिनि ओ राबार शीट फालै जागमानि जागा रग थाङै नायै चिनि त्रिपुरा सारक ताबो काहाम मानमारि माननायनि बागै जों प्रत्येकटा साबजुनाला काइसा के 37 कोटी टाकानि काइसा 50टा स्मोक हाउस रसं इमप्लिमेंट खाइदों ताकौ तेबो आबो चिमिया जों दुमबरो ताबो
दुमबुरनि तुयो प्लेन बाख्लायनायनि चिंता भाबना खाय तिनि आं दिल्लीनि बरक तुबुय दिल्ली जों मीटिंग खाय कायसा सामुं तांलाय दं दिल्लीआव दुमबुर तेबनाय थाथाव खायनायनि बागै दुमबुर जोंताबो तुइ साखाव प्लेन बाख्लायनायनि जातेव दं ताखौ ते बकुक सं डल्फिन आ तुबुय लुकुरगार डल्फिन आ मसामानि नाय माननि अब खायनाय दं खुमुलुं तो दुमबुर जराचों कुचुक तुई पिलार काय काय ब्रिज है के पिलार काय अमतई जोंताबो ट्राम अंयाके टय ट्रेन चालकनायनि बागै कायसा प्रोजेक्ट नाय दं आ प्रोजेक्ट रो जुदि इमप्लिमेंट खागे चिनि टिटिए खुमुलुंनि चिमि जों हायके फागे चिं तुइदोआं पिटिन कुचुक तुइ थांनाय बले दुमबुरनि तुइनो बाहायना सारा त्रिपुरा न जे जागाव तुइ क्रय तुइ मान थगिया आ जागाव दुमबुरनि गासारि थांमानि बारा तुइनो ट्रिटमेंट खाय बाहायके तुइ खानानि आबनि जों चेष्टा नाय दं ताखौ ते कतर प्रोजेक्ट प्राय 5,000 crore नि प्रोजेक्ट आं खाय दं ताखौ ते बकुक सं अब हायके चिनि ओ आमचाय गुमुति থেকে आरम्भ खाय समस्त जागाव टुरिज्म नि बागै दैनि बागै चेररना जों ताक्लाय घोषणा खायगा ताखौ ते जुदि केबो टीसीएस पास खांके केबो टीपीएस पास खांके बनो जों 1 लाख टाका के ऑनरियम रिनाय है वन टाइम ऑनरियम यूपीएससी केबो जुदि आईएएस पास खांके केबो आईपीएस पास खा केबो आईएफएस पास खांके चिनि तिप्रासा सिखला रखनो बरकनो जों 2.5 लाख खेरां रिनाय हाय नरक ताक्लाय नुखना जों तिप्रा आइडल चेंगि दङ सेशन 2 जों सेमाने 1 लाख सिरो जों ताक्लाय 2 लाख खायगा फर्स्ट प्राइज 2 लाख सेकेंड प्राइज 1 लाख थर्ड प्राइज 50,000 तै स्कूटी दंनाय फर्स्ट प्राइज टैलेंट चिनि तिप्रासा रखनो टैलेंट যারা যে জায়গাও दङ बरकनो कालचारनो बाइके सिगाङै थांनायनि अबनि बागै जों जातेयाव दं ताखौ तेबो तै कैसा हंगे हेल्थ न तुइ नरक कॉन्शियस अंगदि आयुष्मान भारत नि कैसा कार्ड अंगो बीपीएल चिनर जतने मैक्सिमम सामुं खायसानाय तिप्रा सारक बुमा बुफारक नरकनि कार्ड आयुष्मान भारत तो दं गरै हिगाके प्राइमरी हेल्थ सेंटर थांगे आयुष्मान भारत कार्ड खायदे नों सरी हामियां खांके निनी गोलब्लाडर स्टोन खांके बखलो पाथर अंखे किडनी प्रॉब्लम अंखे हार्ट प्रॉब्लम अंखे बसाखग ट्यूमर खांके निनी रां नांगिया 5 लाख जरात्री निनी नखुंनि जेकुनु बरक 5 लाख जरात्री हेल्थ इंश्योरेंस निनी बागै माननाय कुनु जागाव थांनानि किरि खांके ऑपरेशन खायजोंनानि किरि खांके कोनो जगह थांनानि लासि खांके चिनि खेरेंबार हॉस्पिटल खुमुलुंगो जों ताबो कतरमा हॉस्पिटल आं ताङै दङ आगे 50 बेड छि आं ताबो ताइ 150 टा बेड नि हॉस्पिटल कतरमा के 4 ताला हॉस्पिटल ताङै दं खुमुलुंगो आरो चिनि जत तिप्रासारक जिबि थांनाय किरिजा गोबाक्सा आइजिमा थांनाय किरिजा गोवाइसा बाक्सा बरकनो जों खुमुलुंगो नरकनो जों ट्रिटमेंट खायमाननाय आबनि बागै जों जातियाव दं ताखौ ते बकुक सं आबनि बागै चिनि सिखलारक जों नरकनो सावो नरक परेदि नरकनि बागै जों बानियतनि बागै लामा खायरिनाय परेदि नरकनि बागै जों साख्रिनि व्यवस्था बाइके खायनायनि बागै जों जातियाव दङ नरक फेगैता दंदि बय अनेक सेकाङै थांगासिनो साय बय अनेक ताबक चेराय रक रोबोट सनामो गाड़ी सनामो निनी ड्रोन सनामो जों चिनि चेराय रके ताबक फानो से ड्राग रक चाव लेखा परिया लेखा या करबायै जानदै मुन्दार थंलाय नै स्कूल थांया प्राइवेट थांया हॉस्टेल थांया सामुं बुतांया नगनि बर रंनो चुबाया बानियात बुखाया व्यवसा बुखाया हायके लेखा परा खायाखै या कारि दंबायो अबरंनो जों बाहायके लेखा करै हिंगांके ओ चश्मा आनि ओ चश्मा नरनो नुखा बुमा बु फारक नरक मैदनार दे ओ चश्मा आनि बो बयस खाताबो
47 বছর ও চশমা খব পিয়াংকে আংতাবো মোবাইল সাবো ফোন খায় সাবো হানো মোবাইল কক সাইতং আং নুসুনু গিয়া মোবাইল খব আংকে সে বুমুং নুগু মোবাইল খব ইয়াংকে আং নুসুনু গলিয়া শিক্ষা আংখা চশমা नों जेसेबां रां गोनां दि नोंनि जेसेबांनो जागा दं दि नोंनि जेसेबांनो राबार बागान दं दि नों जेसेबांनो बिजनेस कतर खायदि नोंनि बसाबती जुदि ओ शिक्षा माने चश्मा जुदि नों खबरी माया गेनि चेराय न ब मकल टंगैबो मोनाखसै मुंसा नुगिया आं ताबो मोबाइल तामो फाइके साबो कल खायका तामो मेसेज फाइके नुगिया माहाय चिनी चेराय रग बाहायनो मकल नुगिया नाय बय प्लेन सलामै दं थानिवो बय मंगल ग्रह थाङै दं थानिवो बय तालो थाङै दं थानिवो बय रांगरां दं थानिवो बय तंथाय काहामो तङै दं थानिवो नों राबार बागान तल थाङै होइजागै ड्राग्स नानाय टेबलेट जानाय नग माइक्रै मयक्रै नि माइतुक मयतुकला थेरिलायनाय बिहिक बोसाना बुनाय बोमा बुफानो तत्रा सेबनाय और ता तंबाय सिदि आबनि बागिनो अबाहाय जागावो तिनि नाहाय प्रोग्रामो खालायमानि कारण अंखा और कक काहाम बुमा सालायो मेसेज बुमा रिलायो बुमा बुफारक माया हनो ओ पृथिबीओ किछु गरै माया हनै कुनु किछु असम्भव नैख्रै आं बेलायखेनो मासाव बार मासाव काइसेक स्टोरी सावै आनि कगरन पायरिसिनाय काइसेक स्टोरी आं गोबां जागानो साव स्टोरी मासाव चिनि बुमाबु फारनि बागै गोबां बुमाबु फा फाइजागर बसाबुति रंनो स्कुल रहैया लेखा पढ़ा काहामके खेरिया काहामके तुइदुलिया आं काइसा साइंटिस्ट नि कक सानाय जे साइंटिस्ट जेरायफोर आगेव अ साइंटिस्ट वैज्ञानिक जेरायफोर आगेव शयतान लेखा पढ़िया स्कुल थांके बुइनो बुओ बुइनि टिफिन सेगिसावो स्कुल काबो लेखा सोंनि फैया होमवर्क खाइ फैया नै बुमानो प्रिंसिपल हेडमास्टर चिठी रहका निनी चेरायनो तै स्कुल तार हरसदी निनी चेरायनो स्कुल रहका के तै चेराय रवाहिनो नस्तंनाय ओ चेर निनी चेराय गादा आमोक लेखा पढ़िया स्कुल तांके थुओ बुइनि टिफिन सेगिचाओ बुइनो बुओ बुइनि पेन्सिल खाओ निनी स्कुल चेरायनो तार हरसदी नै बसानि थानि चिठी सियै याफारि रहका प्रिंसिपल बसाला तुबुई बुमानो याफारि फाइका आमा प्रिंसिपल तामो सुई रहका अब किसा परे नाइदि बुमा परेखा परे बुमा लगे लगे ने कापखा बसानो रमुइ कबागे कापखा ओ बाबु ताम खाइसिनाय इके बसा संगा बुमानो आमा तामो साका प्रिंसिपल ओ बाबु प्रिंसिपल सावो स्कूल नि जतन से लेखा मानाय नोंसि नों आसुके लेखा मानो नों आसुके सेराय काहाम प्रिंसिपल सावो नन स्कूल ताय तार हछि दिनै नन स्कूल रह काहांके नों नस दं थानो ओ चेराय आसे काहामके लेखा पढ़ो बर नस दङै थांनाय बनि परासुना ताय यां थांनाय आबनि बागै बन स्कूल तार हरसिदि नै ननद स्कूल तार हरसिदि नि साव नों ताबो ताम खायनाय बाबा नों लेखा दा पढ़िनाय काहाम दे लेखा काहाम के पढ़ना मुचुङै के स्कूल थांयाखै आं ननद फोरोंनाय दिनि समाय तांदि बुमा आदिनो समाय ताङो बसाबो समाय ताङै बुमा बसा जतन जुदि इच्छा थंके फान टंके चाटियो खांके समाय तांले लेखा पढ़िखा उलोके लेखा पढ़ते लेखा एमन गोरों खायगा साइंटिस्ट खायगा पृथिबीओ जतन से सिगां कारेन्ट नि बाल्ब स्नामनायका थमास एडिसन ए जे कारेन्ट नि बाल्ब ओ कारेन्ट नि चाति स्नामनाय साइंटिस्ट थमास एडिसन नंखा औ साइंटिस्ट
Google mobile type khainai di Thomas Edison story norok mannai aboni bagino bumabu pharok maya kono jinis koroi basano chung lekha korong ma khainai nini basa lama feri tongkhe lama kahamo tubunani ma chatioknai 100% chatiok di bo kaham lama phainani সম্ভব Phaya hangake society tongo tabok sporting club rok borok seminar khayo borok counseling khayo borok bujago sudu chere rok no bujog ma bai ya ang bumabu pharok no bahaino kabang ma motivation class rogo omhairo kokma sanai ang kabang ma jagano motivation class ma thango iye mongoi phano kabang ma school rogo chere rok no anti drug awareness motivation rogo ang kokma so joto jagao kabang ma bumabu pharok no ang request ma khayo phaidi chiniti prasarok no sekangrena nike lekha pora huk khaima bayakho kheto khaima bayakho aromui phalmai bai yakho muihan karagi phalmai bai la abo bai jibonia জীবন নুনা নাংনাই সিনা নাংনাই নুকনা নাংনাই লেখা পড়িনা নাংনাই হাইসা তিনি ইয়ক মারে করে जों आसु थांनानै लामा खाय दङ साख्रि खायनानै लामा खाय दङ इनकाम खायनानै लामा खाय दङ साबनि बागै थिनाङो लेखा परे दंनाय बसाबति रनि बागै बरक से फेक नङो कालाय दंबाय हांके जों बाहायके आगौनाय आबनि बागैनो लेखा रों অবনংখা মনাকনি পহরতো বনাই জাতিওতো বনাই কাইসানো লামা অবসারা লামা করই তিনি তুইদুও খালাই অব তুইদু স্পোর্টিং ক্লাব রগ তুইদু স্পোর্টিং ক্লাব তিনি ও কতর সা কাইসা প্রোগ্রাম খাইয়ে চুয়াক মাইখামতা নংবাইদে বুতক টাংলাই বাইদি ডিসিপ্লিন खे तंबायदि नि सालाय मानमानि कारणबो अर गोबां मा लेखा गोरोंखौ गोविंद कलय सं बनि बुफायं सं बनि जाति गोष्ठी चिनी जाति गोष्ठी आनि बाबु सं ताई अर जत चिनी जाति गोष्ठी र लेखा कयेकजन जों डक्टर प्रफेसर टीचर इंजिनियर ओंमानि कारणे तिनि अर सम्भव अंखा Nini besarok bahino tinango doktor, engineer, TCS, IPS yang kangke. Oh tujuh am cai no, tapi bucung lima docung. Oh tujuh am cai, tabok tourist spot ngi tongka, obo kaisa bosara kaisa festival. Oh tujuh am cai no, tapi bucung sasa kaisa udaharon kai mano. Ekmatro cini oh lama reng. Rungno judi chung thik karoi mang kangke boinche sekatabo darchoi. थाङैनो बेबायदि दारचुये थाङैनो बेबायदि ताखौते बुकुम चिन्त्रिफोरा बिसि कचाल थानो नाया बरनि नग बबहाय बरनि तंमुं चामुं बबहाय धर्मनि कक साया धर्म न कारिबो लेखा बायजों अनेक सकाङै थाङै मानो आबन बागै ताखौते बुकुम आंताय जरा नारलिया ताबो रोसाबनाय गोरोंरावबो फायजाक मोसानाय गोरोंरावबो फायजाक और रोजाबनाय मोसालायनाय ताइबो हरफुं प्रग्राम थाथक